Good morning to all. Bodo Crime News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङाव दं डिब्रुगड़आव गिख्रंथाव अर खोमोरनायनि जाहोनाव गं 30 न' खामदों। अर खोमोरनो नाजानाया सोलिगासिनो दं। मोनसे गिख्रंथाव जाथाय 23 अक्ट'बर खालि आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि तबिपति ओनसोलाव अर खामनायनि जाहोनाव खमैबो गं 30 न'फोरा खामजोबो। खौरां मोन्नाय बादिब्ला मोननै सन्देह गोनां सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाहोनाव अरा रोजा सुबुं अनजिमा थानाय ओनसोलाव गोख्रोङै गोसारदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां खहा जादोंमोन। गोहोम गोग्लैनाय सम्पथिफोराव गं 30 भारा न' आरो अश'क मुंनि सासे जायगायारि सुबुंनि गावारि थाग्रा खुलिबो दंमोन, जाय बिल्डिंफोरनि बिगोमामोन। थागिबिफोरा अरखौ होबथानो नाजासेयावबो गासैबो दाथायफोरा आबुङै हांगार जालांदोंमोन। अर खोमोरग्रा हान्जाखौ थाबैनो सांग्रां खालामनाय जादोंमोन, नाथाय थावनिसिम थांनाय गुसेब हाबग्रा लामाफोरनि जाहोनाव बिसोर सौफैनायाव गोबाव जादोंमोन। जाउनाव थागिबिफोरा आयदाखौ गावसोरनि आखायाव लानांदोंमोन। खाफाल मोजां दि रावबो जिउ खहा जानायनि खौरां मोन्नाय जायाखै। नैथि खौराङाव दङ आसामनि लखिमपुराव ट्रेनजों सौग्रावनाय हाग्रानि मैदेर जिउ खहा। आसामनि लखिमपुर जिल्लानि मैनाजुलि ओनसोलनि साखाथियाव गंसे ट्रेननि सौग्रावनायाव मासे हाग्रानि मैदेरा दुखुनांथावै जिउ गोमायो। लखिमपुर DFOनि बायदिब्ला, मैदेरा लखिमपुर टि डिभिजननि सिङाव थानाय मैनाजुलि ओनसोलनि साखाथियाव 8/4 निफ्राय 8/5 माइलेज बिन्दोआव ट्रेन नम्बर 15907 आपार तिनिसुकिया नाहरलागुन एक्सप्रेसजों सौग्रावदोंमोन। मावख'आरि रिपर्टआव बुंनाय बादिब्ला, बे जाथाया 22 अक्ट'बर 2024 खालि मोनाबिलि 6:50 रिंगासोआव जादोंमोन। जाथायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे गसर थिसननाय जादों। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीआव सानै सिखावआ पुलिसनि आवथानिफ्राय खारखोमादों। नागिरनाया सोलिगासिनो दं। सानै मटर साइकेल सिखावफोरा बुधबारनि फुंआव गुवाहाटीनि पाटासिल आम्बारियाव पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमालांनो हादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला, खारखोमानाया बै समाव जादोंमोन जेब्ला राहुल राभा आरो बिकास बरा मुंनि सिखावफोरखौ सावस्रि आनजादनि थाखाय धीरेनपारा फर्स रिफारेन्स इउनिट (FIRU) आव लांनाय जादोंमोन। सोलायनाय समाव खौरां मोन्नाय बादिब्ला सानैबो पुलिसनि गारिनिफ्राय बाज्रुमना जाथाय जायगानिफ्राय खारखोमालांनो हादोंमोन। पाटासिल आम्बारि पुलिसआ खारखोमानाय सिखावफोरखौ हमनो नाजासेयावबो बिसोरखौ दासिमबो हमनो हायाखै। पुलिसआ आथिखालाव खारखोमानाय दायनिगिरिफोरखौ नागिरनो थाखाय सुलुंफोरखौ नागिरगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव आइजोआ 6 थाला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमदों। बुधबारनि फुंआव गुवाहाटीनि खालापहार ओनसोलाव 6 थाला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनायनि उनाव सासे आइजोआ गोब्राब जोखोम जायो। बे जाथाया पुहर गेस्ट हाउसआव जादोंमोन, जेराव आइजोआ गावनि फिसायनि फाहामथायखौ नायनो फैदोंमोन। आइजोनि सिनायथिखौ प्रेमा थामु, 33 बोसोर बैसोनि होनना मिथिनाय जादों। बबेखानि, बिथांजोनि गोग्लैनायनि सोरगिदिं थानाय थार जाथायफोरा रोखा नङा। रिपर्टफोरा फोरमायो दि बिथांजोआ गावनि जिउखौ लानो गोसो जानानै नाजानायाव बाज्रुमदोंमोन जानांगौ। मोनसे गोसा दावराव-दावसि खोनानानै साखाथिनि थागिरिफोरा आरो लामानि सुबुंफोरा थाबैनो जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो गोनांथार फाहामथायनि थाखाय बिथांजोखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल (GMCH) आव सौहैयो। एसेनोसै दिनैनि खौराङा।